तो गाइस मोननै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फैलायबाय आरोना भिडिअ लानानै आंनिया भिडिअ लाबोनो हायैयानो जादोंमोन आरोना आंनि मबाइला दैयावबो गोलैदोंमोन आरोना नाव जावनायाव मिथिखानांगौ जानांगौ भिडिअआव हगारनाय दंखायो आरोना बिनि थाखायनो भिडिअबो लाबोनो हायाखैमोन दिनै भिडिअ लाना फैदों आरोना आङो दिनै मा बानायना देखायगोन आं नोंसोरनो दिनै आं बानायनो सानदों आरोना गुमा मासे बानायना देखायनो नागिरदों आरोना आङो लोगोफोरा नायलांबाय थाबा मिथिगोन मा गुमा बानायगोन आङो दिनै गुमा बानायना नागिरदों आं नैबेखौ लादों आरोना आङो नारेंखल बिलाइजोंनो बानायगोन आरोना आं गुमाखौ मारै जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गुमाखौ मा गुमा बानायगोन आं दा खिथाथ'आ आरोना लास्टआव खिथागोन आङो गुमानि नामखौबो खिथागोन ओमफ्राय आरो नै गुमा बानायनायखौथ' देखायलांबाय थाखागोन आरोना गाइसमोन आं बानायखांबाय आरोना नै मानै बानायखांबाय आङो गुमाखौ गाइस आं दहाय मा गुमा बानायगोन बिनि नामखौथ' खिथायाखैमोन दा खिथानोसै आरोना आङो
नैबेनि नामानो जाबाय आरोना गुमा गुसेब बानायदों आरोना आं गुमा गुसेब। थ' लोगोफोर मिथिखायो जानांगौ, जाय बेरायहैयो मिथिखायो जानांगौ। थ' आगोल जों बेरायहैयोमोन ना बहुद नुयोमोन आरोना बिदि गुमाखौ बेरायहोनाय टाइमाव। नैबेनो आरोना नै गुमा गुसेब बेखौनो बानायनानै देखायदोंमोन आरोना आङो। नै जरासे बानायबाय आरोना आङो नै। थ' लोगोफोर नै नाय गुमा जरासे बानायबाय आरोना। थ' आंनि भिडिअ'आ बेनोमोन आरोना, गुमा बानायनानै देखायगोन होननायानोमोन आरोना आंनि भिडिअ' लाबोगोना। थ' गाइस भिडिअ'खौ दिनै बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। थ' लोगोफोर अननानै मोजां मोनदोंबा भिडिअ'खौ लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब लाइक गारदावना हरदो। थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ'आ एसेनियावनो फोजोबसै। थ' बाय बाय।